তার বিশেও ফাইরি সকলে যা আর তিনি নর জায়গা শুধু শুধু তুমি সবাইয়া সবানে বিশিষ্টই চিনি সিএম সানেঙ্গইবো ইয়াকপাই হামজামো মারিবো তंगबो চিনি বুকুলগো সরনে এঙ্গইबो তাই চিনি সিকলারনে বাংইबो সফাই যাইছে অমন সং চিনি বিশিङो আরো নেঙ্গই নালাইনাই প্রথমে নসং রাজ্য রাজনীতিও সং যতনো সাইমানে যেফাवसो थानसान थंखा आखि प्रमोता आपुरन सिबिंखिने बीजेपी पार्टी केवल राज्यगत सरकार चालुबाय दङ बेयाबा बखर मिनिं लायजा खुलमा लायलियान थांखायसि हायखायबो सिनि थानसा जों ताबो सुरु त्रिपुरा राज्यआव सिमियासि बबाग्रा जोंनो थानसा होने जों सिङै तिनि थानसानखा सिनि थानसा ताबो पूरा नॉर्थ ईस्ट में थानसान थांगायसि ताबो बुस कानि जराबो सिनि जेकुनु असुबिदा थांखे जों आन्दोलन खालायनि नांखा राष्ट्र माला मलायसिनै मादो माला मलायसिनै कुनु जायगायाव आन्दोलन मांलायसिनै के जों माइ बाक्सा फायसिनै ताबो मेघालयनि सिनि मुख्यमंत्री फायसकनै जोंनो बाजौनानै बांगै अरुणाचलनि आरो नै सिनि अरुणाचलनि नेतारो फायसक फैनाय मिजोरामनि नेतारो फायसक फैसिनाय नागालेण्डनि नेतारो फायसक फैसिनाय मणिपुरनि नेतारोबो जोंनो बासायनायनि बागै ताबो फायसक फैसिनाय हायखेबै जोङो जोंनि बबाग्रानि नाहरमुंबाय बोनि साथियावमाबाय जों ताबो सुरु सुरु त्रिपुरासिमनि थानसा दंलिया जों ताबो पूरा नॉर्थ ईस्ट थानसा खायै सारा भारत सारा विश्वनो ताबो नॉर्थ ईस्ट बबाग्रानि बिसिंतै थानसातै बबाग्रानि बिसिंतै त्रिपुरासानि त्रिपुरासारो बोसकांगो अधिकार माननि थां तंखा अम विश्वबासी साइमान तंखा बेयाबा राज्यनि सरकार बीजेपी सरकार तै केन्द्रनि सरकार जोंनो गोबां मा कौ रखायसै हामनानि जानायनि खायनायनि गोबां मा कौ रबो बेबा जोंनो फेमलबो तासु जरा जों मुसलमाननि जरा जोंनो खायान दंहायसै फायदि बोरे बावैनो जों ताबोनि जराबा तैबो क्राके थानसांमोन यागलो जों बीजेपी सरकारनो फुनुगनाय जोंनो त्रिपुरासारनो आगिनि त्रिपुरासानि तावान संसितुं आर आगिनि हाके सापगै बकरबो मुथुनो ताइ दंगाय के नारुमालिया खासिनायसै अमस्तिनि बबाग्रानि बिसिंतै दैसिएम सारसोनि सामुं तामुनि बिसिंतै जों ताबो स्राय स्राय हायनो सिनि त्रिपुरासारक तिनि त्रिपुरासानि तिनि जुबकरक तिनि सिख्लारक ताबो जतनो थं थं बासाजाक जत एडुकेटेड उनजाक तिनि सिख्लारक जतनो थं थं बासाजाक त्रिपुरा राज्यनि त्रिपुरासानि सिख्लारक बबाग्रानो लगेरनानि जतनो तियारनजाक बोरै बावै जों बोसकांगो जों गोबां बिसिंतै जों पारावो सालायमोनि बिसिंतैबो ससियेल मिडिया लांथों जिकुनु बिसिंतैनो जों যুক্তিগতভাবে তিনি শিক্ষায় শিক্ষিত তিনি যুবকরা তাবো বগাগ্রামে তাবোনি জরাবো লগেরো নাংছিনাই বগাগ্রামে বিশিষ্টই তিনি মানথাই মানে মানছিনাই তিনি অধিকার ওই মানছিনাই তিনি নাংকুক মানে তিনি বার্নিং ইস্যু गोबां ना जों जरा गोदों मारबावै जों 76 बोसोर रङै जों त्रिपुरा राज्योआव जों फातार हानि बर' फाइनेलआव जों सासन खायजावै सलिवै जों गोदों ना जों उन्नति हि हमनो जों साइज मालायलियाव जराबो बबाग्रा जोंनो नकल फेवरो फायखा बखर फेवरो फायखा थं फेवरोवै जोंनो थानसा खायनायनि बावै ए जुक्तिनो सिनि त्रिपुरासानि जत समस्त अंशनि सिनि जुबरक सिसाय फेमिनि बावै जों ताबो त्रिपुरावो जतनिसै पार्टी सिको रिजनल पार्टी फानो जतनिसै कराको सिजाको सियानको के सिनि पार्टी नि बासै फायखासि मै बावैनो जों जरानि बिसिङाव जों जरावसो सुजुगनावै सामं मातांलायनाय आन्दोलन माख्लायलायनाय अमनो जों फाइटखौ बोसकांगो सिनि टिटिएसिनि इलेक्सन होननानै फाइटखौ आरो जों जवाब मारनै राज्योआव सिनि बीजेपी सरकार सरक जेबाबे सिनि एडिसिनो नांगौ मोन उन्नयन उन्नयनि बावै जे अर्थ बराद खायलेनि अर्थ एप्रबेल नानानि बावै जे सिनि सेन्ट्राल सरक खायमेनो बर' कासोवै सोख्लोबै एकदम माने सामोन खायमे यांलांथों हायखायबै बर' वालाय लायबै देरा लायबै
মঠা শেষ কে পুকুরি পালাংথों খাইনি বড় পরিকল্পনা খাইনি কিন্তু বা উল্টা হয়েছে जों जेसु बर' रां रयांलांथों जेसु बर' सुनो उन्नति कासुरलांथों आसुनो जिनि सिक्ला रक गामि आमजैनि बर' रक ताबुले बुमा बदलसुं ताबु थांसां फाइखायसि ताबु आइनि तिप्रासां ताबु आमसुं स्थों एत्या बीजेपी नि नेता रक हायबावैसो बोसगांगो अमनु जिनि सुजु जिनि बोबाग्रा बे सीएम सासुनि सामंबो तांगै जों बोसगांगो लामकाहान मान खायसि अमनो जों लाखर लायखांगले दैजों करिखायसि जों उन्नति हामख्राय सालायमनि अमते उइमायासि विभिन्न जातीय दल फायनाय जोंनो सुदो जाति बाय जाति वालायरनाय जोंनो धर्मर खागनाय काहा हाया गोबां सिखागै सिखा खायरबै बर' सुजुजा उफायनाय जोंके सुदो ओइ तिनि लोकना अमा तासे बोलेरो गारेरो काबै फ्लेग दैबै मा थांनाय जानाय जे माफोर नायसे भारत माता की जय जे हमरा जों भारत माता की जय थांनाय फैयाबा कोनो दिनो न चिनि नव जय करिखायसे तानि बांगै सुरु नेता फायनायसे आरो वानसे नेता सिमिनो बर' तालिका खायतो बायसे बर'नि सिस्टेम चनाय फैबो वाजे हावनि सिमिनो आर जागो चिनि एमएलए रखांथों चिनि लोकेलनि बीजेपी नेता रांनांथों बर' निजे सुजानो मते मान फायनायसे आरोबा चिनिनो बर' हायफोनो चिनि किप्रासानो माकुतो फायहायसे एग्जांपल चिनि एमएलए सा केबनो कुतुमैया हायसे केबनो कुतुमैया वानसे नेतानो मासफोन कुतुमैया बे आबा बनि एलाकाव फायखांके चिनि और सीएम सा बनि जे मानसे 5 बছर যথেষ্ট सामखायका अमना आंते बायसा साबै बलायबोने नाया नेरो बिसिओ थांबै नेरो खुसखायनायदि एडिसिटि सोबा बर्तमा खायजाखा सीएम सा तमा खायका नेरो नायतोबै कारगे हायसि हायखायबै नायखांके जों सौ नबै मानाय आर चिनि एमएलए सानि सामं तांजा बटां एमएलए फानदनि सुजा चिनि और 16टा बिसि किला डेभलप करनजा कासेसेव नायतो किथलायबोने नायखांके साइमाने जे बीजेपी सामंता फैयाबा आसा खालामनो र' कासेफा नबै माय आं नायसि अमनसो चिनि सामंतां तमने आगो मोनहायसि कासेके एमएलए सानिनो नायदि कासेके चिनि सीएम सानो नायदायसि हायखायबिसो जाजाय मा खायनै तिनि चिनि एमएलए सा आस्ते बसर जानि चलायखाङो एमएलए बोंजा जरावो मन्त्रि बोंखा तावहाय एमएलए सुरि एमएलए कायसा कर्पोरेशननि एसटी कर्पोरेशन नि चेयरमैन अंजा हायखायबै आस्ते बसर तानाबो लागातर चिनि एलाकाबो उन्नयननि सामं खायहिनै जेराफोरावनो दला गंजामाने सामं पालियाखै फैयाबा नेरो नुइ मैया थानाय बनि उन्नयननि सामं सुरु दंनाय चिनि और फायनाय चिनि नेतानो कुदंनाय चिनि बुबाग्रानो कुदंनाय देबो चिनि बेदम साइथांका चिनि बुबाग्रा चिनि किप्रासाने 3% थैथंसि हायरनि नांगौ नाया कौरब साइथांकायसि जों बो हायकग्रबनो जों खोनानि नाया जों ताबो आसो जरा खोदों मानोबै चिनि उन्नतिया गोबां उन्नतिया हायसि कृषिबो उन्नतिया स्वास्थ्यया लेखा फराया रांखौ फैसाया व्यवसाय बानिज्य आमनो सिस्टेम जलन उंतंगो आसो खोदों मान तंमनि आमनो सि नों कय फैदि चिनि बर' रनि बुसकांनो कय फैबि जोंनो उन्नति खायदे अमनो सिस्टेम नो एमएलए सानो जों खुनुमनाय हायसि अमनो सिस्टेम खामायरनाय फैयाबा जोंनो ता कुटो फायदि जोंनो कुटोमा बाय जिनि लगाव जों किरि थांनिया ताव हायसि जों बहुत बसर कुटुम जा फायका सीपीएम बाय उंजा फायका सिग्रि सगर खाजा फायका कांग्रेस बाय खाजाका ताबो खानो हाय बीजेपी फायका तेसेला साखुनो हिमनि बीजेपी बाय कुटुम जा तंखा तैसो कुटुम जा वे किरिले हायसि जोंनो खा काहा कक काहा जुक्ति काहा कय फैदे आप्रबो चिनि तिप्रासारो हामजा सिनाय अमनो बोबाग्रा फाइ दङ ताबो जोंनो जुक्ति काहारो चिनि जेनेरेशन करनाय बागै जों ताबो आन्दोलन बेसिंतै जों चिनि आन्दोलन सक्सेस होनायके चिनि चलारोनि भबिष्यत चिनि सिक्लारोनि भबिष्यत बुसकांगो काहामोङै बासा मानाय अमनो सिस्टेम ताबो चिनि तिप्रासारोबो रिफ्रेबै दङ हायसि जों हानायनि मोसक जाबो जों राजनीति थुंजाबै बसर खोलोबै थैलायलांखा थांलायलांखा जों राजनीति बाय तंगनि मोसक जाया जों बाहायनो जों याव गायनो मोसक जाबो अमने मानसिसो तिनि तिप्रामा थां बासा हायसि फायदि जों तिप्रामा थानि बिसिंतै
বিশ্বাস खायो 100% बुबाग्रातै सिएम शास्त्रनि सामने बुतांतै जों जेसे खाफानो यवै मानाय जोंनि जेनेरेशन हावै मानाय आइसि हानि अधिकार रांखौ फैसानि अधिकार बेवसायनि अधिकार जों शिक्षानि अधिकार जों जतनो ओङै मानाय ओमफ्राय एक मात्रनो ओङै मानसिनाय बुबाग्रातै सिएम शास्त्रनि सामने बुतांतै ओं मानाय बने सारा कुनोफोर বিশ্বাস खायजेनि करि खायसि जों नेशनल पार्टी गोबां मा खायखा गोबां मा बुकिखा तारो बर्तमानो बुसु और एमए रहाय दं फियाबासो और जागावो सुसुदो कक सिङै मालाय रेगारो खालाय मोनो बागान हावै रजाया रास्ता खाय रजाया नक तानाय बीजेपी यांके এই বহাই বকর সকর রেশন মাইनो রয়াংनैबो चिकन बेनिफिशियरि रयांनाय बीजेपी फायाखैनाय अमाहाय सिगिरिमान तंबुसले तमसेनि बायसि जों तै किरिनानि नांलिया सिगिरलाहा के बास थांसिदिनो नों सिगिरि तंसिदि जों ए किरिमा दुनियावा तै किरिका किप्रासा ताउन किप्रासारो जों हामनानि जानानि जुक्तिगसि जों फायसिनाय हिसिथों हने बावै कामनि ज तंसने बरनो जों केबनो नंवालायबो नायिया हाय हलायने नायिया जों जत समाननो जों अमा उन्नति या खायसे जों जत बाक्सनो प्रेसार कलायजाक जों जत पालनो जों अनुनकाखे तंजाक तंगो अमनि यावनि हिके जों केबो फान हलायने नायिया सालायने नायिया जों समान थानसा नांनायसि समान थानसाङै बुसकागो मागोनाय आरसिनि सिएम शास्त्रनि गोबां सामबो तांसाबजाक बुसकागो सिनि हामख्रायनि जेनेरेशन हामख्रायनि सांबो तांसाबजाक बनो जों जेसकेबो इमप्लिमेन्ट खालामनायनि बावैसि बुसकांनि टिटिएडिसि इलेक्सन जों कराखे ओइ माबा जानायसि जों जवाब मारनाय सिरो एमएलए साब हाय उल्टा पुल्टा टक सामारो बाय खुज बन्द खायदिखौ ने फायखा गायसि दिनो आरो बेंनो 2 बार 3 बार 4 बार 5 बार बें कोइ फैगै सानना रहि रलाव फायलाय लांगायसि खरसा 16 12 जातु बायजु खोनामानि हाय खायनै कोन सोयोगे आंतिनि थांमलिया कयबार थांमसिनि दाउनो बुंनि सामंरसो सि तामलिया किसे के जयनिं हि आंबायसो रनो बीजेपी जयनिं मुंसमाया उंनाय दं हायसि जनगणनि ओ बरफ सिगित नांमनि आरो बिसि अमा हायनो बेजालिं दङो आर किने टिपर आइसिनि किला बिसिङो एमएलए सामनि दल बीजेपी नि दल नेता कुndo नालाय माने ततै सिमासा राहासि आमनो खलो सालिया आसे निरो खुसखायनाय बायदि जत बिसिनि अरन मासुमुसुले नेता कमायजाबले बीजेपी हि दुला मोनसा सावै गोसायैबो बरनो सोंनाय देहायसि बर साइना नायसि मोखां सामाया गोसा बर सोंतिनि सोंनो रमाया खायलिया हायरि जुनो कुतुबो पियाबा बर राज्यव दङै राज्यनि 30,000 कोटिनि उपर बरनि बाजेट तङैबो बर मोखां हायनाया आरसिनि एडिसि एरियाबो बर हामख्रायबो तोय मै हायसि जोंनो नांगौ नायिया मुख्यमंत्री बनो एलिगेशन नबो तानि मारोबा जों सिकनते जोंनो रबायसि बरनि राज्य बाजेट खाते 2% दमानि बिसिङोनो जोंनि सिएम शास्त्रनि सामंबतां बरनि मेनेजमेन्ट काहामनि बिसिङोनो 5टा बोसोर नायनाय गेदि 5टा बोसोर जोंनि सिएम शास्त्रनि अर सामंमा तांखौ आरोबोनो गोबां मास सामंतय बेकायसि कुटि सामंबो तयबेखा हाजारनिबो तबखा लाखनिबो तबखा थोंफ्राय बिसिङोनो सामं तांजाक अमनो बरनि सिएम शास्त्रनि मेनेजमेन्ट न तालमायानि बाबो उल्टा पुल्टा हायनो सावै 6,000 6,500 कोटि हाय एडिसि रहोयबो सामं खायमे हाय होने साव अमनो जवाब दिहि सिएम सा निजेसनो ताजा कियाबा उल्टा पुल्टा हायनो नोनि अर रब हायनो तो चिनि गामि कटालोबो बीजेपी नेता रहाय रहि साकांगे सोंबायदे नेरक जे 6,000 6,500 कोटि एडिसि रहमनि तमा डिपार्टमेन्ट बो खाते बुसिं जह नेरक खाबो फुरुमके फुरुगै हायगे सादि जों गसेबो जे आ एडिसि वासे गां रहै सिम चालो लाइ मिलिया खायमिया हायनि गसेमेन पियाबा फुरुइ मै हायसि हाय उल्टा पुल्टा बर वाना जाबो कि जाबो मा सामानि सायसि हाय खैमै बुसकानि एडिसिओ बरनि हिसाबो 0 नि बाङै उल्टा पुल्टा वानालाय कै पालेलि हाय पाव हाय सालायमान yang उत्तर तेके दक्षिण थुक yang पूर्व तेके पश्चिम थुक बर एडिसि एरिया बो फिन ताबो आगिबो मुख्यमंत्री लासे लामया लामो खांगे ताबो तो उल्टा पुल्टा साबै सेस उनपाय कायसे बरन हायसे
বাংলাদেশ ni diang phai pu diang sorna thinglang ka pu toma kok tahas koi male haisi tini nuk mar kana juggo neta juggo মুখ্যমন্ত্রী কোনো দিনও নু অমাইকে রাজ্যবাসী বনি অমনক সাবনি উচিত যা ফিয়াবা जों साइमानका जे मात्र इलेक्शन नै हानै बबो लामका केने बरनि क्वालिटी रो कपले फैबेला हाइसे सेबा तमा बबुका खाखाय तम पेरि फैबेला हाइसे उस जाव नफोर केफे फोरके ककुबि सामान हमने हाय ताबो जरा फाइबै नखला हागे बरनि ककुबि क फैला हाइसे ति प्रासार न हाजा गया ति प्राहार न जाजा खांके जाजा खिनु खागे उनते नुके बरो बेलायनो बखा दखना मने कौरव तिनि खनाय पेके ते ति प्रासार काइसे फने अमा हायकेने उन्नति खायरिया कलु तोरवा निम्बर मुसु जामने पियाबा सेंसर सरने मैनेजमेंट बरनि फाइनेंशियल मैनेजमेंट बरनि आसके काहा बने बावै 2% नो अनेक किसु सामखायमन नवैनो कवर सावै सिपाय हायसे हाय खायलु उल्टा कोटा हाय विभिन्न रकम न कौरव मासालाय तमा ताबो बीजेपी रे नेता र एमन कि चिनहरनि एमएलए साहब हायने हाय और जे पर गाड़ी बस गाड़ी चालरनाय रहि सासाबो फेयाबा और अटोसन साइकेल से चलै मलिया ता अमाय रास्ता चिनियर चिनि एलाकाबो गोबां जायगायावनो रास्ता खायरि नैया गोबां खायरि नै आइसि हाय खायबै कबर साजा बबो हायनो उन्नतिनि कबले साबो खायनै रनाय डेली साबो फेयाबा काइसेफोरनो सटिके खायनैयानो बांबै जे माफोरनो जरे जात मोखां जायाना ताबो हायसबो हाय खायबै और फाइकेबो और अमाहायनो साफायनै सिग्रि संग्र साइबैनै जेराव तिनि हाबैनो कक्ट करिनो करे बरंस जोंनो खागोनि अदेपर षড়যন্ত্র निसिनिनो कक साफाय हायसु हादि फादि जोंगे आं पेक बिसि कल रिया चानो हैबा गोसां माबा जों गाति पार्लियामेन्ट बेलेगे जानाय आनि यागुलो बुसि निसेन खासा पंगुर बर पेबो कक सानाय हानिबा आं पे कक सालिया आनि कक सामर और मटाका जतनन हामबाय ति प्रमोथ आयलथुम पीडब्ल्यू आयलथुम हुवाग्रा आयलथुम जतनन हामबाय